बिथांमोनखौ जोङो एसेम्ब्लियाव फैगौ 4 आरो 5 एप्रिलाव जोंहा मोनसे एसेम्ब्लि दङ। जोङो प्रिपेयार जानो थाखाय नैबे जौसांनि गेजेरजों आं चेलेन्ज खालामहरबाय। नोंथांमोना रोजा रोजा हाखौ दिनै इनक्ल'ज खालामनानै साहा बागान खालामदों। रोजा रोजा बिगा हाखौ बे रोजा रोजा बिगा हाखौ जोङो दिनै देरहासारमोननि आखायाव थांनाय, रिहनमोननि आखायाव थांनाय, प्रमिलाया बानायनाय साहा बागानखौ जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो एरखुनो थांगासिनो दङ। बेनि थाखाय 4 आरो 5 एप्रिलाव जा एसेम्ब्लि जागोन, बे एसेम्ब्लियाव नोंथांमोना थुंग्रि आरो दाहाल लानानै फै होननानै आं नोंथांमोनखौ बे जौसांनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय। हिन्दु, मुस्लिम, बाथौ, ख्रिस्टियान भाइ भाइ हिन्दु, मुस्लिम, बाथौ, ख्रिस्टियान ভাই আমি বিপিএফৰ নিচিনা পাৰ্থক্য আছে নেকি? जों আলাদা আলাদা নামা, আমি বিপিএফৰ নিচিনা নহয়, আমি সকলোৱে ভাই ভাই। আকৌ এবাৰ কম, হিন্দু, মুসলিম, বাথৌ, খ্রিস্টিয়ান ভাই ভাই। হিন্দু, মুসলিম, বাথৌ, খ্রিস্টিয়ান ভাই ভাই। থ্যাংক ইউ। অর্থাৎ আমার ইউপিপিএল সরকার হল রাইজর সরকার, হিন্দু, মুসলিম, বাথৌ, খ্রিস্টিয়ানের সরকার। কিন্তু তাহানি যে বিপিএফ 17 বছর রাজত্ব করেছিল, এই বিপিএফ পার্টি হল এটা কমিউনেল পার্টি। আমার পার্টিটো রাইজর পার্টি, হিন্দু, মুসলমান, বাথৌ, খ্রিস্টিয়ান পাৰ্থক্য নথকা এটা ডাঙৰ পাৰ্টি, যি পাৰ্টিয়ে আমাৰ সমাজখনত ঐক্যতা আনিছে, শান্তি আনিছে, উন্নতি কৰিছে আৰু আমি সত্যৰে ওপৰৰ জখলাত উঠিবলৈ পাৰিছো। মই বিপিএফক সেইটোৰ কাৰণে কমিউনেল পাৰ্টি ক'ব বিচাৰিছো। दाखालि बावैसो हाग्रामानि बिबनां मनमुन ब्रह्म बिथाङा बुंदोंमोन, प्रमद बर'नि दिनाव हत्या लीला जय्यआ बारा जादों। जोङो लाजिदों। जाय मनमुननि बिगुमैया, মই বড়ত কৈছো দে, বেয়া নাপাব, মানে मनमुनক গালি আছে এতিয়া বড় ভাষাত। मनमुननि बिगुमैया आनडिसक्ल'ज मोनसे आर्मस अर्गानाइजेसन दादोंमोन, बिनि मुङानो जादोंमोन BRTF। बै BRTFनि गेजेरजों मोनसे समनि डाबल पिनि दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना होसो होसो दाउ अमाफोर बायदि सिथारदोंमोन। मोनसे समाव साहानि मानसिफोरखौ NDP होननानै बिथांमोना खोलाहा थांनो होआखैमोन। आरो दुखुनांथाव बाथ्राया जादों, जोंनि गेजेराव हिन्दु, ख्रिस्टियान, बाथौ धोरोम राननानै जोंखौ बर' हारिखौ बोखावफ्लेदोंमोन। এই উত্তৰ চাইডে থকা যিমানখিনি ৰাইজ আছে, বিপিএফৰ মানুহে কৈছিলে সিহঁত হল খ্ৰীষ্টিয়ান, NDP সাপোর্টার। आरो मा होनदोंमोन मिथिबाय चन्दन ब्रह्म बिथांमोना? बाथां खुलुमग्रा। ओइ साला बाथां खुलुमग्राखौनो 200 होबानो भटखौ मोनो होनोमोन। फाग्ला बाथांखौ बि खुलुमबायो मानसिया। सोरबा खुलुमा बाथांखौ? खुलुमा। आरो लायनो जोंनि बाथौफ्रा जौ बथलसेजों बायजायोमोन। बायजायो जौ बथलसेजों? बायजाया। नंगौ, जोंनि बर'नि संस्कृतियाव, रीति नीतियाव जौआ नागारहायै मोनसे खोन्दो। बे जोंनि हारिमुनि मोनसे खोन्दो। बिदि होननानै जोंनि बाथौ धोरोमनि बाथौ सिबियारि जोंनि बिमा बिफाफोरा, आंगोफोरा जौजों बायजाग्रा मोनसे धोरोम सिबियारि हारि नङा। बिपिएफफोर बुंनाय बायदि। आरोबाव ब्रह्मखौबा मा बुङोमोनथाय आं खोन्थाला।
ना मालाबा बै एमपि इलेक्सन फैबा खोन्थानोसै आं खावसे आद्रा आद्रा दोननानै जाजोबाव गेन्द्रा जायो नालाय बिपिएफआ मोनसे बाथ्राखौ होनदों दाखालि हयता लीला यज्ञआ बारा जादों हाजार हाजार मानसिखौ बिसोरो सिथारदोंमोन हिन्दु आरो बर' माजार पार्थक्य आनिছিলে बर' आरो मुसलमाনৰ মাজত পাৰ্থক্য আনিছিলে বৰ আৰু আদিৰ মাজত ঘৃণা সৃষ্টি কৰাইছিলে যাৰ ফলত এখন গাঁৱৰ ৰাইজে আন এখন গাঁৱত যাব নোৱাৰা অৱস্থা হৈছিলে আমি তাৰ কাৰণে ক'ব বিচাৰো হাগ্ৰামা এজন অশান্তিৰ ৰজা হি হ'ব পাৰে অশান্তিৰ ৰজা কিন্তু এজন কাপুৰুষ ব্যক্তি बिथाङा कापुरुष बिथांखौ जोङो पुरुष होननानै बुङा मानो मिथिगौ थांनाय 2 বছৰত हाग्रामाय एसेम्बलित एबारो भरि निदिले एखेत हल कापुरुष कापुरुषৰ কাৰণে গণতন্ত্ৰটো ভয় কৰি পেলাই তেওঁ আঁতৰি থাকিছে আজিও আঁতৰি পেলাই লুকাই লুকাই ৰাইজৰ সন্মুখত গৈছে মুছলমানসকলৰ ঘৰে ঘৰে গৈ পেলাই কৈছে মুছলমানসকল আপোনালোকক প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই এডোখৰ মাটিও দিয়া নাই বুলি মই দম্বলি মাৰি ক'ব পাৰো কিয়নো মাটিটো মই বৰ্তমান সম্ভালি আছো আজিৰ দিনত বিটিআৰ বা বিটিচিৰ বুৰঞ্জী যদি আপোনালোকে চাই যোৱা 17 বছৰে 2 বছৰ সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যি চৰকাৰ চলিছে তাক মাইনাস কৰি পেলাই বিয়োগ কৰি পেলাই আপোনালোকে যদি 17 বছৰ বিটিচিৰ বুৰঞ্জী চাই কোনো মুছলমানৰ নামত ঈদগাহ মছজিদ আৰু কবৰস্থানৰ কাৰণে তেওঁলোকে মাটি দিয়া নাছিলে ৰেজিষ্টাৰ কৰি দিয়া নাছিলে কিন্তু সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ দিনত আমাৰ ইউপিপিএল চৰকাৰে মুছলমানসকলক মাটি ৰেজিষ্টাৰ কৰি দিছে কমসেবে খ্ৰীষ্টিয়ান গিৰ্জাनि मुङाव जोंनि बे हालामाव सासे एमसिएलए दङ निसिमायाव बिथाङा गावनो ख्रिस्टियान आंबो सासे ख्रिस्टियान बिथाङा इएमबो जाबोदों किन्तु नैबे हालामनि ख्रिस्टियान गिर्जा थानाय बा ख्रिस्टियान सिबियारि थानाय गिर्जाखौ जे रेजिस्टार खालामना होनांगौ बेखौ बिथांमोना गोसोआव गैया किन्तु जोंनि दिनाव बे थांनाय 2 बोसोराव गोबां गिर्जाफोर जाय गिर्जाफोरखौ जोङो नर्म्स बायदियै बिथांमोननि हाखौ जोङो रेजिस्टार खालामनो हायो बेखौ जोङो खालामनानै होगासिनो दङ आरो नै दाखालिसो नैबेनि एनएलसि मोनसे मिशननि हाखौ रेजिस्टार खालामनो प्रसेसआ जानानै थांबाय माबोरै मनमोहन ब्रह्मआ दिनै जोंखौ कमनेल हयता लीला यज्ञ जागासिनो दं होननानै बुंदों जोङो मिन्थिया আমি লাজ কৰিছো কিন্তু ভালো লাগিছে যি অসত্য ৰজা যি এন্ধাৰৰ ৰজা হাগ্ৰামায়ে যোৱা 17 বছৰে আমাক বিটিআৰত থকা 35 লক্ষ জনসাধাৰণক এন্ধাৰত ৰাখি পেলাই জীৱন যাপন কৰিবলৈ বাধ্য কৰাইছিল এমুটি ভাতৰ কাৰণে আমি সংগ্ৰাম কৰিব লগা হৈছিল তেনে এজন ব্যক্তিৰ পৰা আজি শান্তিৰ কথাটো মুখৰ পৰা ওলাইছে हाग्रामानि खुगानिफ्राय शान्ति जात्राखौ खोनानानै बिथांनि शान्ति जात्रा खालामनायखौ खोनानानै जों गोजोननाय मोनदों मस्ट वेलकाम मिस्टार हाग्रामा महिलारी इउ डु एन्ड गो अहेड শান্তিৰ কাৰণে আপোনাক আমি ওয়েলকাম কৰিছো অশান্তিৰ কাৰণে নহয় আৰু এই শান্তিৰ যাত্ৰাটো জয়গান কৰিবৰ কাৰণে চিৰস্থায়ী কৰিবৰ কাৰণে আপোনাক আকৌ এবাৰ কথা ক'ব বিচাৰিছো আপুনি এছেম্বলিত আহক আৰু আমাৰ লগত এছেম্বলি ডিবেট কৰি পেলাই আমি কেনেকৈ চলাব লাগে ঠিক আমি যে কেঁচুৱা এটা দৰে আমাৰ চৰকাৰ সেই চৰকাৰক আপুনি আমাক সহায় কৰক আজি আমাৰ বিটিচি অৰ্থাৎ বিটিআৰত সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত সকলোকে কথা ক'বৰ কাৰণে অধিকাৰ দিছে সকলোকে নিজৰ নিজৰ পবিত্ৰ
ধৰ্মস্থলত বা ধৰ্মস্থানত যাবৰ কাৰণে অধিকাৰ দিছে। কিন্তু হাগ্ৰামাৰ দিনত এইখিনি কাৰ্য কৰা নাছিলে। সন্মানীয় শ্ৰদ্ধেয় ৰাইজ, মই এটা কথা ক'ব বিচাৰিছো, আজি আমাৰ বিটিআৰত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া চৰকাৰ চলোৱাৰ লগে লগে সকলো ব্যক্তিৰে সকলো জাতিৰে সম অধিকাৰ সম উন্নয়ন অৰ্থাৎ সম বিকাশৰ কাৰণে কাম কৰি আছে। रावबो सुबुङा दिनै हानि मोनथायनिफ्राय जानगारना थाङाखै आरो थांनाय नङा। बिथांमोनखौ जोङो एसेम्ब्लियाव फैगौ 4 आरो 5 एप्रिलाव जोंहा मोनसे एसेम्ब्लि दङ। जोङो प्रिपेयार जानो थाखाय नैबे जौसांनि गेजेरजों आं चेलेन्ज खालामहरबाय। नोंथांमोना रोजा रोजा हाखौ दिनै इनक्रस खालामनानै साहा बागान खालामदों। रोजा रोजा बिगा हाखौ, बे रोजा रोजा बिगा हाखौ जोङो दिनै देरहासारमोननि आखायाव थांनाय, रिहनमोननि आखायाव थांनाय, प्रमिलाया बानायनाय साहा बागानखौ जोंनि प्रमोद बड़ो बिथांनि दैदेननायाव जोङो एरखुनो थांगासिनो दङ। बेनि थाखाय 4 आरो 5 एप्रिलाव जा एसेम्ब्लि जागोन, बे एसेम्ब्लियाव नोंथांमोना थुंग्रि आरो दाहाल लानानै फै होननानै आं नोंथांमोनखौ बे जौसांनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय। जेखियानो जायाथों, जोंहा गोबां बुंथिगिरिफोर दङ, दैदेनगिरिफोर दङ। आं चिरां जिल्लानि सासे सोद्रोमा जानानै, सरकारनिबो सासे सोद्रोमा जानानै बे चिरां जिल्लानि 2थि जथुमायावहाय बरायनाय जाबाय आरो जोंनि चिरां जिल्लानि जेसेबां रायजो राजाफ्रा बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैबाय, जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय हामबाय होननानै साफ्रोमनोबो फैगौ बैसागु, गुड फ्राइडे आरो सोलिबाय थानाय जोंनि रमजान माहनि थाखाय हामलायथि हरबावनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। थेंक इउ। साबायखर थाबाय। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।